नै लोगोफोर आंहा दिनै बेसेन गोसा भटखौ होखांबाय आंनि गोसो बायदि भटखौ होबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन जोंना दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टनिया जोंना थारमाने दिनै बिटिआरनि इलेक्सन दंना आं बेवहायनो भट हैनो फैदों। दा टाइमा बेसे जाखो 7:30 जाबाय टाइमा। जोंना थारमाने जोंनि गामिनिफ्राय भट सेन्टारा दलरपारायावसो गोग्लैयोना ओमफ्राय सिगां बेयाव जाजोबोमोन आरो ओमफ्राय गामि खाथियावहाय मोनसे लाबोदोंमोन बोखावनानै थारमाने मानसि पलिउसना बारा जायोना बिनि थाखाय काउन्टि खालामदों आरो ओमफ्राय आंना ओरै खाथियाव फैयाखै आरो बेयावनो दं गोजामावनो। ओमफ्राय नै बियो सावथालबा आदिबासिफोरनि बे आदिबासि गामियानो जोबोर ओरै ओमफ्राय जों लाग्राव ओरैजों थाबाय। लामाया एसे गोजान जायो आरो ओमफ्राय जोंनिफ्राय बिसिमाव 2-3 किल'मिटारनि गेजेराव जागोन आरो एसे गोजान जायो। ओमफ्राय आं दा साइकेलजोंनो फैदों। लामायाबो बारा थिग नङा, दैज्लांफ्रावथ' थाबायजानो नागिरा हाब्रु जाजोबो आरो बिसोर माइ दंजोबनाय माइखौ दाबो हाबावाखैसो बिसिना। ओमफ्राय जोंनिया भट सेन्टार मोनसे गामि खाथियाव लाबोनायाबो ओरैनोमोन आरो खाथि जायोमोन बेबा 1 किल'मिटारसो जागौमोन आरो ओमफ्राय ओरैथ' एसे गोजान। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर, आं खोन्थालांबाय थानोसै आरो नोंथांमोनहाबो गाव गावनि राइट्स बायदियै मोन्थाय दं हिसाबै गावबागाव जायखौ मोजां मोनो बिनो सायख'नानै होबानो जाबाय आरो भटखौ, जाहाथे दावराव दावसि जालाया, बयबो गावनि गोसो बायदि बयहाबो भट मोनथाय। जोब्बायबो नामा आदैनालाय? आंना होखांबाय। हाब माला होखांबावबायसो नै मालायफ्रा, आंहा लेट जाबाय। सफैबाय नैबाराव बहुत जायगायाव मालायफ्रा होखानानै थांबावबायसो ओमफ्राय आंहा लेट जाबाय। थांनोसै मानसिया बेसे बुरजा दंथाय। फुंखाय मानसिया बारा गैयानोखि जाहांगासिनोसो। ओमफ्राय लोगोफोर आं दा भट सेन्टारसिम सफैबाय फाइनालि। ओमफ्राय नै आं फैनायनि सिगाङाव मालाबानो लाइना बेसेबा गोलाव जाना दंखायनो ओमफ्राय 50-60नि गेजेरावसो दं आं उनावसो। दा माला होनो मोनगोन नायनोसै, नेथ'नोसै। दा लोगोफोर फाइनालि आं नैनो रुमसिम सफैबाय आरो ओमफ्राय नै आंखौ चेक खालामगासिनो दं लेखाखौ। ओमफ्राय आं दा चेक खालामखांनानै भटनि लेखा रिसिप्टखौ आं ओमफ्राय दा लानानै फैबाय आरो ओमफ्राय बेनिफ्राय आंनि गोसोसै आरो जायखौ मोजां मोनो आं बेनोहाय स्टाम्प बा सिलखौ लागायनानै ओमफ्राय आं बाक्सुआव लेखाखौ सोनानै थांसै। नायबाय था सिलखौहाय बुनानै ओमफ्राय आं आंनि गोसो बायदि होसिगोन आरो ओमफ्राय आं बिनि थाखाय आंनि भट होनायखौ नोंथांमोननो खोन्थानो हानाय नंला, आं बेखौ होथेनानै लाथ'बाय। ओमफ्राय आं दायो लेखाखौ लाबाय नै ओमफ्राय बेनिफ्राय आं स्टाम्प लागायबाय सावगारियावहाय जायखौ मोजां मोनो बेनाव लागायबाय आरो ओमफ्राय बेनिफ्राय लागायखांनानै दा बाक्सुआव सोनो फैबाय लेखाखौहाय। बेनिफ्राय बाक्सुआव सोबाय, आंनि भट होनाया जोब्बायानो। बिदिब्ला आं बायहेरायाव ओंखारलांसिगोन नै ओमफ्राय आं भट लागायखांबाय आरो आसियाव बेबायदि टिक मार्क लागायहरबाय आंनावहाय। भट होग्रा मानसिफोर गासिनो बिराद दंबावो लोगोफोर, आंथ' होखांबायथ'हाय फुङावनो सिगांमोन ना। ओमफ्राय नै सानसे जाखागोन लाइना बिराद नै लाइना थैगोनसो बेसेबा बुरजा दंबावो। सानसेखा दासो फैगासिनो मानसिफ्रा। आंहाथ' दहायनो होखांनानै जोब्बायानो।
हाय लोगोफोर, ओमफ्राय आंहा दायो भटखौ होखांबाय। थारमाने आं फुङावनो फैदोंमोन। आं फैनाय समावहाय मानसिया एसेल'मोन आरो, ओमफ्राय दाबो सोलिगासिनो दं। आं न'आव थांथ'वाखै, दसे जिरायथ'दों आरो। मानसिया दाथ' बिराद जाबाय, सानसे जानो हागौ। ओमफ्राय आंथ' भटखौ होखांबाय। ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। जोंना ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ क'क्राझार आरो, ओमफ्राय समस्तिया काchugaon समस्ति गोग्लैबाय। ओमफ्राय साउथ गुंग्राया प्राइमारियाव गोग्लैयो आरो। ओमफ्राय जोंनियावहाय केन्डिडेटआ गासै 3 दं। ओरै बर'फोरनिया 2 थाबाय, ओमफ्राय गुबुन जाथिनि मोनसे दं आरो। UPPL थाबाय, BPF थाबाय, ओमफ्राय सर'नियानि थाबाय मोनसे। गासै 3ल' केन्डिडेट दं आरो जोंनियावहाय। ओमफ्राय भटखौथ' आं जायखौ मोजां मोनो बेनोनो होबाय। आंनि भट होनायखौ आं खोन्थानो हाला आरो। आं जेखौ मोजां मोनो बेनावनो होबाय। नोंथांमोनहा थारमाने उल्थां फाल्थां जानला मोनला गाज्रि कमेन्ट खालामनाङा आरो। जोंनि सुबुंफोरनो कमेन्टफोरावहाय जिखुनु राइट्स दं हिसाबै बयबो गावबा गावनि मोजांनि थाखाय होलायबानो जाबाय आरो। भटखौथ' होखांबाय आं। ओमफ्राय आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै। लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो आरो। ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय अननानैहाय। ओमफ्राय दाथ' आं दसे थानानै थांसै न'आवहाय। ओमफ्राय आं थिंख्लां बिफाङावहाय दसे जिरायथ'दों आरो, सायख्लुमना बेवहाय। भट होनायाथ' सोलिगासिनो दं। मानसिफ्रा बिराद बुरजा दंबावो आरो, दासो फैगासिनो दं सोरबा सोरबाथ'। आंहा फुङाव फैबायना, बेनि थाखाय फार्स्ट होनो मोननाय बायदि जाबाय आरो। बांद्राय बिहिर नङामोन, आं फैबा एसेल'मोन मानसिफ्राबो। ओमफ्राय देरहायैखौथ' दाथ' बुंनो हाथ'ला सोर देरहायो। ओमफ्राय रिजाल्टआथ' जोंना 12 तारिखआवनो मोनगोन। समफोरनो रिजाल्ट मोनबा मोनथिलायसिगोन आरो सोर बिजाथि बा सोर हान्जाया देरहायो। जोंनियावहाय बिजाथि होनोब्ला UPPLनिफ्राय उकिल मोसाहारि सार दं आरो। ओमफ्राय BPFनियावहाय जोंहा हाग्रामा महिलारि सार दं। ओमफ्राय सर'नियानिखौ आं मिथिला दे, हारसानिखौ आं गोसोआव लाबाय थायासै। जोंना बर'फोरनि केन्डिडेटआ बिसोरनो आरो। नोंथांमोनहाबो जायखौ मोजां मोनो बेनोनो होलायदो आरो। ओमफ्राय उल्थां फाल्थां गावजों गाव जों पाब्लिकफ्रा रागा जोंलायनांगौ, नांलायनांगौ गैया आरो। मानो होनोब्ला देरहालाङोब्ला जों बयबो खौसेनो सरकारखौ सालायलांनो हागोन नालाय बयबो। बिनि थाखायनो बयबो खुसि जानांगौ आरो। बिदिब्ला भिडिअखौ आं बाहायनो दोनथ'नोसै लोगोफोर। माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै फोरमायलायबानो जाबाय आरो। बाय बिदिब्ला उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन। गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय।